नोंखौथ' गुन्दी रेन्दिनि अनगायै सोर मा मोजां बावनो नोंखौ हो नाथाय नों बिदि होननानै नों बर' हारिखौ फाननोसै नामा हो बर' आरोना बेनि सायाव मा एक्सन लानो हायो बेखौ आंबो रायलायबाय दं मानसिफोरजों साननैसोनि गेजेरावनो नोंनिसिम थांगासिनो एवरीवन गाइस गुड मर्निं नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ गासिबो बरायनाय थाबाय स' लोगोफोर नोंथांमोना टाइटेलाव नायनानै मिथिखाबाय आरोना आं सोरनि सायाव माने भिडिअ बानायनो थांगासिनो दङ स' लोगोफोर जिखि जाया आं माने जोंहा दिपालि अफिसियेल इउटुब चेनेलनिफ्राय फंनैसो खोथा बुंनो थांगासिनो दङ आरोना आङो दाथ' दिपालि इउटुब चेनेलखौ गाव सालायला बेनि हासबेन्डआ सालायो आरोना हरथार बेनि हौवाया गाव माने रानि अफिसियेल ना मा ओरै चेनेल गोदान खुलिदों बेयाव दा इउटुबाव भिडिअ आपल'ड होबाय थायो बे दिपालि अफिसियेला दिपालिया दा बेनिनो आं फंनैसो खोथा बुंनो सानदों आरोना बेनि भिडिअ क्लिप्सखौ लानानै नोंथांमोना अननानै भिडिअ जोबजासे नायलांबानो जाबाय आरो लोगोसे हाजासे शेयार खालामना होबानो जाबाय बे एक्सना किन्तु आं बुंबावगोन माने इउटुबनि भिउवार्स लोगोफोर आरो इउटुबार लोगोफोर नोंथांमोनहाबो बुजिना नाय हेलौ दिपालि रानि नों मा थांनो आरो इउटुबनि भिउवार्सफोरखौ नों मा बुंनो भिउवार्सफोरखौ मा बुजायनो नों सानफेरदोंना नोंनि आखलखौ सानदों मालाबा नों सानदों मा गावखौनो एकदम माने फरेनार एक्ट्रिस सानि लियन बायदि सानदों आरोना गावखौनो जाय हिनजावा हौवा थासेयावबो गुबुन हौवाजों लाइन मारिनो हायो जाय हिनजावा हौवा थासेयावबो गुबुन हौवाजों फन रायलायनो हायो हो आरो जाय हिनजावा एसेबां फिसा गिदिर थासेयावबो गुबुन हौवाजों लाइन मारिनो हायो हो नों सानफेरदों मालाबा नों बुजिदों जाय गोरोन्थिखौ मावोब्ला गोरोन्थि जागोन होननानै मिथिखानानै नों गोरोन्थिखौ मावबाय हो नों आरो दा ससियेल मिडियायाव बेफोरबायदि आबां जाबां बुजायफैबा जागोन नामा सोरखौ बुजायनो फैदों नोंलाय इउटुबारखौ ना भिउवार्सफोरखौ हा नों निजिनो एसे बुजिना नायग्रो खर'आव एसे मेलेम दङब्ला मिथिबाय नोंखौथ' मा बुंनो आरो नोंखौथ' गुन्दी रेन्दिनि अनगायै सोर मा मोजां बावनो नोंखौ हो रावबो मोजां मानसिया निजिनि हौवा थासेयाव हौवाखौ गारनानै गुबुन सेंग्राजों रायलाया आरो गाज्रि रिलेशनशिप लाखिया मिथिबाय एसे बुजिना नाय नोङो गावनि गोरोन्थिखौ मानिना लाबाय आरो समाजनि गेजेराव रायजो राजानि गेजेराव फाथैलाय बिसिखांनानै बेहा मा राइट्स दं आंनि भिडिअ होबाय थानो बा आंखौ जावबाय थानो मा राइट्स दं दिपालि राइट्स दं मानो राइट्स गैया जानो बै समाव नोङो बै सेंग्राजोंनो बा बै हौवाजोंनो नोङो आलो गोजोन संसार जानो होननानै रायजो राजा समाज बेबस्थाखौ लानानै जुलि जादोंमोन नाथाय दिनै हरखाबै बेफोरबायदि मानो जानो मोनखो नों जुदि मोजांब्ला नोंनि आखला जुदि मोजांब्ला नोंनि गियाना जुदि मोजांब्ला मिथिबाय नोङो बै हौवा थासेयावबो मानो गुबुनजों लाइन मारिनो मोनखो नों मालाबा सानफेरदोंना भाइरेल होननाय बुस्थुआ मानिफ्राय जायो हा सानफेरदों हा जेब्ला नोङो सासे सेंग्राजों सासे सिख्लाजों मोजां मोनलायनाय जायो अब्ला बै समाव गाज्रि रिलेशनशिपआव थानो गोनां जायो जेब्ला नोंनि मोजां मोनलायनाया लासै लासै गाज्रि अबस्थायाव फैयो बा ब्रेकआप जानायनि लामायाव फैयो अब्ला नोंजों बै सेबखांजानाय भिडिअफोरखौ जेब्ला नोंसोर खानायजों जुदा जालायो अब्ला नोंबो खालामगोन आरो बै सेंग्रायाबो खालामगोन मिथिबाय भाइरेल होननाय बुस्थुआ ओरैनो जाया थिग बेबादिनो नोंनि बै पुराना हौवायाबो नों दुखु मोननानै दा मोनसे भाइरेल खालामगासिनो दङ मिथिबाय नों बेखौ खर' सानानै लाब गैया मिथिबाय दिपालि एसे बुजिना नाय नोङो आंबाबो भाइरेल खालामगोन नोंखौ मिथिबाय मानोना नोङो बै समाव बै सेंग्राजोंनो बा बै हौवाजोंनो नोङो आलो गोजोन संसार जानो होननानै फैदोंमोन मिथिबाय हा नाथाय दिनै मानो बिदि जानो मोनखो बे मानो जानो मोनखो हा माबा कमिदोंमोन नामा दा नोङो हाजार गाबबाबो हाजार मोजां देखायबाबो हाजार इउटुबाव फैनानै नोङो निमाहा बिबाबो लाब गैया गाज्रिया गाज्रिखा खैलाया खैलाखा मालाबाबो गाइखेर जानो हाया आरो गाइखेराबो गाइखेरखा गुफुरखा बियो मालाबाबो नोंखौ गोसोम खालामनो हाया मिथिबाय एसे बुजिना नाय बे जाय दा कल रेकर्डिं भिडिअ होदोंना नोंथांमोना सानदों दासो आंजों बे आंनि एक्स हासबेन्डजों फन रायलायनानै बे रेकर्डिंखौ लादों होननानै खिन्थु बेफोरबायदि जेबो नङा बे रेकर्डिंआ जेब्ला जों सानैजों फाथैलाय बिसिनि सिगाङो बेजों आंजों बुलायलायनाय जादोंमोन हा राइट दिपालि राइट मानसिफोराथ' मोजांखौनो बुंदों नोंथ' पस्तायखाबाय आरो पस्तायबावनांगोन इयुनाव मिथिबाय बेयाव नै दागो दं नै दाबो बेयाव अरनानै होदोंमोन गैला दिपालि लाब गैला नों ससियेल मिडियायाव फैनानै बबा गुस्थियाव अरना होदों बबा खावलायाव अरना होदों होननानै मानोना गाज्रिया गाज्रिखा नोंखौ बयबो माने गाज्रि होननानै मिथिखाबाय मोजां मानसिया मालाबाबो माने गुबुननि गावनि फिसाय एबा हौवाखौ गारनानै गुबुनजों लाइन मारिया मिथिबायना नों एसे साननानै नाय बुजिना नाय आरो दा नोंसोरबायदिखौ नुनानैनो समाजाव गोबाङानो सोलोंनो नाजागासिनो दङ मिथिबाय गोबां माने जोंनि बर' समाजाव बेफोरबायदि जागासिनो दङ फेसबुक इउटुब खुलिनो हाला नोंसोरबायदिनि थाखायनो मानो जानो मोनदो बेफोर गासिबो नोंसोरनि गोरोन्थि नोंसोरनो सोलोंजोबो गासिखौबो
गोरोन्थिखौ मावगोन गोरोन्थिखौ मावखांनायनि उनाव ससियेल मिडियायाव नंखायैनो आखाइ खबनानै निमाहा बिगोन गाबफ्लागोन मोदै हरफ्लागोन बेफोर मा हा बेफोर मा गासिबो फावथिनाया नामा बर' समाजनि गेजेराव मा दिन्थिनो सानदों नोंसोरो गावसोरखौनो इयाव बुलायलायनायाव बियो मालाबासिनो रेकर्डिं लाखुमाखो आं बेखौ मिन्थिया जा दिपालि बायदेव नों एसेबां गोरैयै होननानै लाब गैया मिथिबायना बेयाव बुलायलायनानै भिडिअ लाखुमादों बेयावनो ओरलै खालामदों होननानै बुंनानै लाब गैया मिथिबायना नोंखौ गाज्रि होननानै गासिबो मिथिखागौ बेखायनो बै समाव बेफोरबायदि जाथाया जाफैगोन होननानै बिथाङाबो माने भिडिअ लाखुमाना दोनखुमानाय जानो हागौ मिथिबाय नोंखौ बेफोरबायदि जागोन होनना मिथिखानानै बिथाङा माने बेफोरबायदि भिडिअ खालामखुमाना दोनदोंबो जानो हागौ मानोना नोंनि आखलखौ मिथिखागौ आरो नों दा बेफोरबायदि गाबफ्लानानै बा आंखौ ओरै थोरै भिडिअ लाखुमादोंमोन माबादोंमोन आमुक तामुक हेन तेन होननानै जेबो लाब गैया मिथिबाय खिन्थु बेफोरबायदि जेबो नङा आंखौ साननो नाङा जे नोंथांमोनहाबो मालाबाबो आंखौ बुलाजों थांफिननांगोन आंनि हौवानि नामखौ बै एक्स हासबेन्डनि नामा बुला दे बेजों थांफिननांगोन होननानै आंखौ गोबां मानसिफ्रानो कमेन्ट्स खालामदों दिपालि बायदेव नोंखौथ' गोबाङानो बुंखागोन आरो नोङो बुलाजों थांफिनो ना सोरबा बुलाजों थांफिनो ना बुलिजों थांफिनो बा नोंनि एक्सजों थांफिनो ना नोंनि गोदान थांफिनो बेयाव जोंहा बुंनांगौ जेबो गैया नाथाय नोंखौ मानसिफोराथ' अनेक गाज्रिखौ बुंखासिगोन मानोना नों गाज्रि साननायखौनो मावखानानै लाबाय खामानिखौ मिथिबाय हाजार दा नों मोजां जानानै दिन्थिबाबो माने नोंखौ रावबो मोजां बुंखाला आरो आंखौ गोबां मानसिफ्रानो दासो फस्थायदों ओंखायनो नोंनाव गोदै राव बुंहरफ्लादों बेफोरबायदि जेबो नङा आं बेनाव गोदै रावबो बुंनो थाङा आरो आं बेनाव फस्थायनांगौनिबो जेबो गोनांथि गैया आं थांनानै थासान्दियाव आंनि आखाइ फारनै आथिं फारनै मेगन थासान्दियाव आं हौवा लायाबाबो थांनानै थागोन आरो लायोबाबो बे आंनि गोसो जाबाय आरो बांद्राय बुंनांला नों बायदि गोबां नुबाय गोरोन्थि मावखांनायनि उनाव नंखायैनो आखाइ खबनानै निमाहा बिनाय गाबफ्लानाय मोदै हुगारफ्लानाय बेफोरबायदिखौ गोबां नुबाय ससियेल मिडियायाव जोंनि बर' हारिनि गेजेराव नाथाय नोंसोरो समाजनि गेजेराव मा दिन्थिनो सानदों बेखौ नोंसोरसो मिथिसिगौ मिथिबायना बे आंनिसो खोथा आंनिसो लाइफ आंनिसो जिन्दगि बुजिदों नोंनिसो लाइफ आरो नोंनिसो जिन्दगि होननानै नाथाय नों बिदि होननानै नों बर' हारिखौ फाननोसै नामा हा बर' हारिखौ फाननोसै बेफोरबायदिनो गोबां माने जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां माने बर' हारिखौ माने लासिं सिं खालामगासिनो दङ ससियेल मिडियायाव दिनै इउटुब खुलिबानो फेसबुक खुलिबानो माने गोबां माने भाइरेल जानायखौ नुनो मोन्दों हो नाथाय नोंसोर बेखौ नुनानै बादासो होनांगौमोन उन्दै सिख्लासा गथ'फोरखौ नाथाय नोंसोरसो बांद्राय देखायगासिनो दङ माने बेफोरबायदि देखायगासिनो दङ हो नोंसोर एसे मोजां जानो सोलों बर' हारिनि गेजेराव एसेमान मोजां कन्टेन्टखौ लाबोनो नाजा मोजां गियानखौ होनो नाजा नाथाय नोंसोर दिनै हारिखौ माने समाजखौ गाज्रि थासारि लाबोगासिनो दङ लाब गैयाथ' बेफोरबायदि नोंसोरो गोरोन्थिखौ मावखांनायनि उनाव ससियेल मिडियायाव फैनानै गाबफ्लानाय मोदै हुगारफ्लानानै स' लोगोफोर जिखियानो जादोंला आरोना बेखिनियाव नोंथांमोननि सिगाङाव बुंबाय नोंथांमोना गाज्रि मोनदोंबा गाज्रि मोनदोंसै आरो मोजां मोनदोंबा मोजां मोनदोंसै जाय गाज्रि मोनग्राया गाज्रि मोनखागोन आरो जाय मोजां मोनग्राया मोजां मोनखागोन आरोना बेखौ बुंनानैबो जेबो लाब गैया स' बिदिब्ला जोबनायाव गासैनिसिमबो लाभ इउ अल आरो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला हाजारसे शेयार खालामना होबानो जाबाय बिदिब्ला गासैनिसिमबो लाभ इउ अल थेंक इउ स' माच आंनि भिडिअ नायनायनि थाखाय